Hello friends, good afternoon. Dayo आङो स्कुलाव दंमोन. दायो जोंहा क्लासा अलरेडि जोबखाबाय. ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोआखै. आं मा मावदों आं माखासे दिननि उनाव नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोगोन. आङो मोनसे स्कुलाव टिचार हिसाबै मावगासिनो दङ आरो मा साबजेक्टखौ लायो स्टाफआव खैजन दङ बेफोर गासैखौ आं माखासे दिननि उनाव भिडिअखौ लाबोगोन आरो नाथायबा दिनै स्कुलनिफ्राय बाहेर आङो मोनसे गामियाव हाबा जानो थांगोन. जोंनि स्टाफखौनो लिंहरदों नालाय हाबा जानो थाखाय जोंनिनो स्टाफनि गेजेरनि टिचार सासेनि बिफुं जायो आरोना बिनि हाबा दङ. ओमफ्राय जोंखौ स्टाफैनो इनभाइट हरनायखाय जों दायो थांनो ओंखारबाय आरो जों थांनो दायो स्टाफैनो स' आं भिडिअखौ नायलांबाय थादों. नोंथांमोना अनलि नोंथांमोना बेसेबांसो कभार भिडिअखौ नायबावनो स' बेनिखायनो नोंथांमोना मालाबा आंनिफ्राय ब्लगखौबो नायदो आरोना माखासे आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौबो. ओमफ्राय आं दिनै एसे दख'ना गानबोदों दे नङाबा आङो स्कुलाव आं कुर्टिसो गानबोयो. ओमफ्राय दायो आङो थांनो ओंखारबाय. जोङो दा थांसिगोन स्टाफआनो स' नायलांबाय थादो गाइस. दायो जोङो थांनोसै दोङो स्टाफआबो बिथिंनो खाथि खालायावनो. ओमफ्राय बिसोर भिडिअ दायो नुजाथ'वाना आरोना ओमफ्राय आंबो लाथ'नो गोसो गैया. ओमफ्राय जों बे टाइगाराव थागोन नालाय जमा नालाय ओमफ्राय थांसै जोङो माबायदि जायो लोङो नायदो आरो मालाय गामि नालाय आं फैसा माबा मोनसे मोननाय नङा आरो होमबाबो नायदो. दायो गाइस जोङो मेदाम मोननि न'आव फैदों आरो दायो जों हाबायाव थांग्राखै डाइरेक्ट जों मेदाम न'आव फैग्रोदों. मिसबो दोङो मिस हाय होनना होब्रा आरो बिदिनो माखासे मिस मेदामफ्राबो दोङो बिसोर दायो केमेरा नुजाथ'वानो आरो दायो जों मेदामनि न'आव फैदों. दायो जोङो थांनोसै मेदाम लाहानि न'निफ्राय ओंखारबोबाय. जों मेदाम लाहानाव ओंखारफैग्रोनाय आरोना बिसोरो ड्रेसखौ लाबोफानानै बेयाव ओंखारफैनाय आरो दायो जों थांनोसै. मा खबर? मोजां. नालाय. दे दासो. दे. दसे जिरायनायनि उनाव जोङो ओंखाम जानो थांबाय. माबायदि जायो मा जागोन नायदो आरो आं लाबाय थानो लाजिनानै लायाखै दै. मा गामिनि आदा? मा गामिनि नोंलाय? गेरसंनि जाना दैरान फैदों बियो बाथाबारिनिया फाइन लानांगोन. दायो जोङो ओंखाम जानोसै. गैला. बाजै नों मा रानसोदों? जों दायो ओंखाम जाखांनानै एसे हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ लोगो हमनो थाखाय फैबाय आरो नायनो थाखाय. नोंथांमोनाबो नायदो माबायदि नुदों. एक्सुवेलि मोजांखौनो नुदों आरो खाथियावबो ओरैबायदि मोजां हिन्जाव गोदानाबो. ओमफ्राय हौवा गोदानखौलाय बेबो मोजाङानो सिनायखायोमोन नालाय. ओमफ्राय हिन्जावखौ दिनैसो नुफेरदों बेबो जा बिउटिफुलखा नायदो नोंसोरो. मालाय मानसिया बुलुमजोब्बाय. नोंखौ सिनायखौ नुदों नामा? आरो गय जाबाय. नों नुगारगौ नङा आङो. जोंहा लोगोफोरबो हायदो आरो आगोलाव कलेजाव फरायबा लोगो जायोमोन बिसोरजों जमा लाजिसोदों बिराद लाजिदों इयो. नङाबा आगोलाव बिराद एला इसोर आंखौ सिनायखायो लोगो होनदासो आंनि इउटुबनि लोगो होनदासो बिसोरो. ओमफ्राय मेरिसिया बिराद लाजिदों आरो जों मेनिलिसियाथ' लाजिनानै होथेजोब्बाय हनै. बिथिं सारबो दङ आरो जों.
लाजिनायानो इयावबो लायाखै जानाया थ' गाइस दायो जोङो थांनानै फैबाय ओमफ्राय दायो आङो न'आव थांसै आरो जों हाबा जानानै फैबाय हाबायाबो बिराद इन्टारेस्टमोन बेयाव गोबां मैगं लावफोरनि लाब्रा ओमफ्राय दालि बिराद पापर हारि ना अमा दाउ दंमोन आरो खिन्थु आं अमा जाबाय ओमफ्राय मोजाङैनोमोन इन्टारेस्ट नांबाय गेरसं गामिनिया बिराद गोथाव संनो रोङो आरो हाबाया गेरसङावमोन दे रायजोफोर बियाया गेरसं गामियावमोन ओमफ्राय जों जानानै फैबाय मोजां नांबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे बेबायदिनो नेक्स्ट भिडिअनि थाखायबो नेनानै थाबाय थादो अननानै प्लिज बाय बाय